देनाया हारिमुनि मोनसे एंगारनो हायै बिथिं। दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा 1992 मायथाइयाव जोनोम जादोंमोनब्लाबो जोंनि गलाघाट जिल्लानि धनसिरि हालामाव बे आफादखौ थांनाय 10 बोसोरसोनि सिगाङाव दादोंमोनब्लाबो दिनै बिदि गोख्रों जायाखिसै। बेनिखायनो दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि मानद गेदेर आफादगिरि जुगेश्वर ब्रह्म आरो बिथांनि हानजानि दैदेनगिरि बिथांमोना फैनायनि गेजेरजों धनसिरि महकुमानि पानजान बाथौ सिबिसालियाव दिनै धनसिरि जिल्ला बर' हारिमु आफाद मुङै मोनसे हारिमु आफाद दिनै दानाय जाबाय जिल्ला आफाद। बे जिल्ला आफादाव आं बेखेवगिरि बे हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बिबुंथि लाखिनो मोननानै बेखेवनो मोननानै जोबोरै गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला जाय हारिनि राव हारिमु गैया बे हारिया बुहुमाव सिनायथि मोननो थाखाय गोबां लोरबां जायो आरो हारिमुवासो जोंनि सिनायथिखौ जोंनि गोख्रोंथिखौ जों दिन्थिनो हायो। दिनै बे हारिमु आफादखौ दानानै आं मिजिंथियो जे जोंनि मोनफ्रोमबो मोसानाय मुसुरनाय मेथाइ खननायखौ जोंना मोनफ्रोमबो बर' माहारिनि हाबाफारियानो जा बिनि जथुम्माफोरावनो जा आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि बेफोराव नांगौ जायो। नाथाय जोंनि जेब्लायबो हारिमुवा जों उनफिननानै जों थालांना जायो। बिसोरनि थाखाय मालाबा जोंनि मावनो थाखाय रांखान्थिनिबो आंखाल जायो। आं मिजिंथियो जे जोङो दा जिहेतु बर' कसारि अइफल अट'नमास काउन्सिलबो जाबाय आरो जोंनि बे काउन्सिलनि मानद गेदेर आफाद गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां महेश्वर बसुमतारी बिथाङाबो हारिमुनि फारसे गोबां गोसो गोनां आरो जोंनि मानगोनां मावफुं सोद्रोमा प्रनब बर' बिथां दङ। थ' बिथांमोनजों जों उननि समफोराव रायज्लायनायनि गेजेरजों जाहाथे धनसिरि बादि जिल्लायावबो बे ओनसोलावबो हारिमुखौ मारै जौगाहोनो हायो जों बेखौ काउन्सिलनिफ्राय नाजानाय जागोन। आरो आं दिनै बे हाबाफारिखौ बेयाव मावफुंनो हानानै बे हाबाफारिया बा हारिमुवा उननि समफोराव मोजाङै जे जोंनि आपार आसामनि बे गलाघाट बा धनसिरि बादि जायगायावबो जोङो बर' हारिमुखौ बर' हारिखौ फोथांना लाखिनाय बेलायाव जौगाहोनाय होनोब्ला बेयाव मोजां बिहोमा होगोन होननानै आं मिजिंथियो। एडमिसन होनानै बे फार्स्ट सेमिस्टारनिफ्राय 6 सेमिस्टारसिम 3 इयार्स डिग्री कर्सखौ फोजोबनो हाबाय। आरो बिनि गेजेराव जोंहा मोनसेल' खामानि दङ जे 3 इयार्स डिग्री कर्सखौ जों सोलोंथाइ होदों क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एस पार गाइडलाइनजों आरो बिथांमोननि सिलेबासनि गेजेरजों एफिलिएसन लानायनि गेजेरजोंहाय जे सोलोंथाइ होबाय। खिन्थु जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय बे नांगौखिनि सोलोंथाइनि बिजाबफोरखौ जों दासिमबो दिहुननो हायाखै, बिजाबा आखिरि महर होनो हायाखै। बिनि जाहोनानो जादों जोंहा माखासे वार्कशपनि गेजेरजों एसे सोदांनायनि बाथ्रा दङमोन। ओंखायनो बेखौ खम समनि बिथोराव जोङो सोदांनानै जोंनि फरायसाफोरनि बा सोलोंसाफोरनि आखाइ खोख्लैसिगोन आरो फोरोंगिरिफोरनि आखाइयाव खोख्लैसिगोन आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव जों फोसावसिगोन। आरो जोंनि बे दुलाराय बर' हारिमु आफादनि गोबांथार वार्कशपनि गेजेरजों जे नाजानाय बे जोंनि दोरोङारि मोसानाय बा बर' सुबुं मोसानाय खननाय दामनाय देनाया जाहाथे जुग जुग बर' हारिया थांनानै थासान्दिसिमाव गोमोरनानै थाङा। बिनि थाखायनो बेखौ मोगथां महरै बिजाब महरै लिटारेचार हिसाबै जोङो दोनबाय आरो दोननो नाजाबाय। बेखौ निस्सय रायजो राजाफ्रा गनायबोदों आरो एक्सेप्ट खालामदों आरो बे हिसाबैनो जोङो थुलुंगा मोन्दों। नंखायनो गोबां वार्कशप खालामनायनि गेजेरजोंहाय बे दिनैहाय जे मोनसे सोलोंथाइ आयदाखौ जोङो कलेज लेभेलाव गायसननो हाबाय। बियो जोबोद मोनसे जोंखौनो जों गौरब साननानै लानो गोनां। नाथाय बेयावनो बाथ्राया जोबाखै, जों बिजाबखौ दिहुननांगौ। दा डिग्री कर्स जोबनाय लोगो लोगो जोंहा मोनसे MA कर्सनिबो फैबाय, मास्टार डिग्री कर्स। बेनिबो जों लेखा दिहुननांगौ जादों। गोबां स्कलारखौ लानानै वार्कशप खालामनांगौनि बाथ्रा जादों। आरो बेनिफ्राय बे डिग्री कर्सनि गाहायाव HS लेभेलनि दङ, बेखौबो जोङो कर्स बानायनांगौ जादों। बेहाय बहुद खामानि मावनो गोनां बाथ्रा थादों। जोंनो मावथि नांगौ, जाय मावथिफोरखौ जोङो बाहायनोब्ला बिथांमोननो रां